आरो बे कर्नार किकखौ जोगोन मिस्टार कर्म नार्जारी। मोजां नुनो मोनालै आं दोरोनसैलै आयौ बांद्रायथारबाय अरिया हरबायलै Hois. Nuni boy. Man, stuk ook als je doet dat. Ja. Hij straks toch weer, dat is laten kan laten we samen. Uria. Stop, moment. Team up. ABC. Ya, macam. Habang boleh. Apa nak? Bilai. First semi-final बादायलायनायनि first goal आरो बेखौ गल महरै जोसनदों कर्म नार्जारी कैप्टेन अफ कुसुगाव बिथांनि समायना गलजों कुसुगावआ 1-0 गलाव आवगायनानै थानो हाबाय। खालामहरनानै दा कर्नार किक जोनो मोनदों कुसुगाव आरो बे कर्नार किकखौ जोगोन मिस्टार कर्म नार्जारी कैप्टेन वेयरिंग जार्सी नम्बर 8 अफ कुसुगाव। Wahai kini Bukit laut tu. Baca. Every bilas. Tu nak delay?
Hello. Ladies and gentlemen, now I would like to চূড়ান্ত খেল অনুষ্ঠিত হ'ব फैगौ 15 जुलाइ 2025 अक्ट बेलासिनि 3 बाजि हिमन्त बिश्व शर्मा गाहाय मन्त्री लोगोसे रामफलबेल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंफुंजानाय 13 सेमिफाइनाल बादायलायनायाव फुल टाइम बेजोबनानै थांबाय आरो कुसुगावनि गेलेगिरि हान्जाफोरा